खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। दिनै 10 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथि थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि आयनि गोदान फुंखा जानो हागौ। बृष राशि नखराव गोजोननाय आरो गोजोन थागोन। मिथुन राशि खरसाया बांनो हागौ, बाजेटनि फारसे गोसो हो। कर्कट राशि नखरनिफ्राय गोबां मदद मोनगोन। सिंह राशि राङारि थासारिया गोख्रों जागोन। कन्या राशि आयनि गोदान फुंखा नुजागोन आरो रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। तुला राशि नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। वृश्चिक राशि राङारि थासारिया गोख्रों जागोन। धनु राशि खरसानि सायाव सामलाय। मकर राशि आयनि गोदान फुंखा जानो हागौ। कुम्भ राशि राङारि आफादफोराव सांग्रां था, सोलोजों रां थिसन। मीन राशि फालांगिखौ ज' खालामनानै मुलाम्फा आरजिगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।